हेलो लोगोफोर, फुंबिलिनि आरो बैसागु बोथोरनि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। लोगोसे आसा खालामो बुहुमनि बर'फोरखौ मोजाङै दङ होननानै। आं दिनै बर'नि जिके लाना फैलायबाय। नोंथांमोना बेखौ फारियै नायलां। बियो जोबोर इम्पर्टेन्ट जाना फैगोन। जों सरासनस्रा सुबुंनि थाखायबो जों बेखौ मिन्थिनानै थानाया जोबोर मोजां। बेखायनो नोंथांमोना गोसो होनानै नायलां दे। दसे समनि थाखायल' गोसो होनानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। माब्लाबा नोंथांनि जिउआवबो बेफोरो गोनांथि जानो हागौ आरो। बे सुबुंनि देहानि सोमोन्दै आङो सावरायगोन। सुबुंनि देहानि सोमोन्दै 1 नाम्बाराव नायदे। सुबुं माहारिनि फिसासिन हाराया मानो जोंनि सुबुंनि देहायाव बा फिसासिन हारा थायोनो, बियो मानो खोमानि फिसा सारा जादों दे, सरि बे सारा नङा, हारा। खोमानि फिसा हाराया जाहैबाय जोंनि सुबुं माहारिनि देहायाव थानाय फिसासिन हारा दै। 2 नाम्बाराव नाय। समफ्ल'आव जेबादि थानाय मुवाया मानो जोंनि समफ्ल'आव जेबादि थायोनो, बे मुवाया मानो बेयो जाहैबाय ब्रेनसिय'लस दे। जोंनि देहायाव थानाय फिसा समफ्ल'आव थानाय जेबायदि मुवाया जाहैबाय ब्रेनसिय'लस। 3 नाम्बाराव नाय। मा मोदोमनि बेजेसिम हाराफोरा गावजों गाव जरायना थायोनो? मा मोदोमनि बेजेजोंनो, मोदोमाव बेजे थायोनो, बे मोदोमनि बेजेजों मानो हाराफोरा गावजों गाव अरजाबलायनानै थायोनो? बे मानो बे मा मोदोम जाहैदों? बे जाबाय जरा रोदा दै। फिननाया नाय, जरा रोदा। 4 नाम्बाराव नाय। बिगुरनि फिसा जिबख्रिया बेसेबांबा गोबावहालागै थांना थानो हायोनो? बेसे गोबावहालागै थांना थानो हायो? बिगुरनि फिसा जिबख्रिया बेसे गोबाव थांना थानो हायो जाहैदों? बे फिननाया जाहैबाय 3 सप्ता एबा 21 सान। 5 नाम्बाराव नाय। मोब्लिबजों मेलेमखौ सुनो थाखाय मा जन्थ्र बाहायोनो? मोब्लिब मानि कारेन्टखौ नों दे। कारेन्टजों मेलेम सुनो थाखाय मा जन्थ्र बाहायोनो? इलेक्ट्रन सेफाल'ग्रिफ नो दे। इलेक्ट्रन सेफाल'ग्रिफ। आरो 6 नाम्बाराव नाय। हौवासा आरो हिन्जावसानि गेजेराव सोरनि खानाया गोख्रैसिन लावोनो? खानाय दे, खर'नि खानाय। हौवासा ना हिन्जावसानि खानाया गोलावसिन लावग्रोयोनो? हौवासा दे फिननाया नायनाय। 7 नाम्बाराव नाय। सुबुं देहानि देरसिन अंगनि मुङा मानो? जोंनि सुबुंनि देहायाव, मानसिनि देहायाव देरसिन अंग थायोनो, बे अंगनि मुङा मानो? लिभार दै फिननाया। दाना 8 नाम्बाराव नाय। सुबुं देहायाव आदारजों सक्ति बारायनायखौ मा जन्थ्रजों सुनाय जायोनो दे? जोंनि सुबुं देहायाव आदार सक्तिखौ बारायनाय जादों, जोंनि आदार सक्तिखौ बारायनो, बेखौ मा जन्थ्रजों सुनाय जायोनो? किल'जुलक्स आरो किल'केलरिस होननायजों सुनाय जायोनो दे फिननाया। 9 नाम्बाराव नाय। आसिगुरा माजों दाजानायनो? जोंनि आखायावदि आसिगुर थायो, बेयो माजों दाजानायनो? काराटिन होननायजों दाजानायनो दे फिननाया। 10 नाम्बाराव नाय। सुबुं देहायाव थानाय मोननै रोखोमनि रोदाया मानो? मा मोननै माया जादों बा माया बा मा? जोंनि सुबुं देहायाव थानाय मोननै रोखोमनि रोदा थायोनो। रोदाया मोननै रोखोम थायो जाहैदों दे। बे जाहैबाय सेन्सरि रोदा आरो मटर रोदा। 11 नाम्बाराव नाय। रोदाफोरा जरायना थानाय जिबख्रिफोरनि मुङा मानो? रोदाफोरा जरायना थायो जों गावजों गाव, ओमफ्राय बे जिबख्रिनि मुङा मानो? निउरन दे फिननाया। दाना बिबुआ नाय। बिबु गेदेरनि गुबुन मोनसे मुङा मा? बिबु गेदेरनि गुबुन मोनसे मुङा मानो? फिननाया जाहैबाय कलन। दाना 13 नाम्बाराव नाय। बियो लास्ट सोंनाय जागोन। सुबुंनि देहायाव गंबेसे बेगेंफोरा थायोनो? बेगेंफोर थायो आरो जोंनि सुबुंनि देहायाव मोनबेसे बेगेंफोर थायोनो, हाराफोर? बे जाहैबाय 206 दा 206टा जोंनाव मानो सुबुंनि देहायाव हाराफोर थायो बा बेगेंफोर थायो। आसा लोगोफोर नोंथांमोना बेखिनिखौ बुजिनानै गोसोआव लादो। सानसे नोंथांमोननि जिउआव इम्पर्टेन्ट जानो हागौ, आरो स्पेसियेलि बे गथ'फोरनि थाखाय जाय बिथांमोना आरो साइन्स फरायो बिथांमोननि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट जाना फैगोन, आरो बिथांमोना मिथिखायोबो जानो हागौ, अब्लाबो बावना थायो। नायनानै लाबानो जाबाय आरो। आसा बाय बाय।